दालाङानो औवानि बेयो बानायगासिनो गोदान थाबायलांनो बारलांनो बारनानै दं जों हायनो हाया लोगो नोंथांमोनखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ होबाय आं दिनै थांनो नागिरदों बेलस्रि इउ एन एकाडेमिनिफ्राय भैरबकुन्द पिकनिक स्पटसिम नै रेडि जाजोब्बाय जों दायो थांनो थाखाय लोगोफोर नै फैयै फैयै दायो अरां बारबोनानै जों नै दिपआव थाव सोदोंमोन आरो बेवहाय नै मोनफैबाय लोगोफोर भैरबकुन्द दैयाव स्राय स्रायनो जायगायाव मोनफैनानै संनायनि लाहार फाहार मैगं थाइगं हादों फ्रिथार दिनैनि जायगाया एकदम लोगोफोर गाहायाव ओंखारबोदों दैयाव भैरबकुन्दनि दै दै सेराव दं दैयानो गोथांसै साफानि दैया दैयाव दं आरो ओमफ्राय ओरैजाय जोंना बेयाव जाबाय नै बेखिनियाव दङ बाखि ओमफ्राय ओइथिंबो दङ नै दैनि ओरै बारनानै ओमफ्राय दालाङा बैनो आरो बेजों बारबोबाय जोङो बे हाजोफोरा नै बेयाव संगासिनो ओरैजाय नै बासफोरबो दं ओमफ्राय लोगोफोर नै दैनिफ्राय ओंखारनानै एसे हाजोथिं बेरायदों आरो आङो ओरै हाजो खोनाथिंनि ओरैजाय नै हाजो गावनाया नैबेना नै बेखौनो नुहुरो आरो उदालगुरिनिफ्राय हाजोआ ओमफ्राय दालाङा फैदों आरो बेरायनो दसे नायथिंनोसै जायगाखौ बेरायनानै फैगासिनो मानसि ओमफ्राय बेजोंबा बबेथिं मोनहैयो थिंबो लामा दंजोबो आरो नै हाजोआनो गोबाव मोनो फैया नाय जायगाया गारि सोनायानो गोजा फोरावबो मा थायो दा हाग्रानि जुनारफोरसो थायो ना मायो होमबाबो थाबायबोबायलै आंजों नै दालांजों मोनफैबाय आं दालांखौ नायनो र' माबायदि बारजागोन ना बारजाया थाबायनानै मैदेर फैयो माथो इयावबो नै मैदेर खिया मैदेर फैयो इयाव ओरैजाय नै दैया एसे साफा दैया मैदेर खि गोजालै आयौ बालाया मासे गोजोंनो आयौ जोंख्लाबलायो नै मारै बेफोरो गोजों गोजों बेजों बानायगासिनो दालां औवानि दालां औवानि दालाङानो औवानि बेयो बानायगासिनो गोदान थाबायलांनो बारलांनो बारनानै दं जों हायनो हाया बारग्रायानो जों थाबायनानै बारो आरो बानायगासिनो जाथ'वाखै एसे समायदों नै जायगाया
गुसुनो दै खोल खोल खोलजों ओंखायनो दालांखौ बानायगवाखै ओंखाय बारासो आं ओरैजाय दालांखौनो दासो बानायगासिनो जोंबो दसे थांफिनलायनोसै आं जायगासिम जोंहा संगासिनो संनाय जायगासिम थांफिनसै आरो आं दायो फैलायबाय नै संनाय जायगासिम फैनानै संनाय जायगासिम मोनफैबाय आरो नै दै ओजों गाखोलांसै गोजौआव दैनि आवाजखौ खोनासं जोंहा संनाया संगासिनो आरो गिदिंगासिनो ओमफ्राय नै अमा हांदों ओमफ्राय ओरैजाय लाब्रा एवगासिनो संगासिनो आरो दायो जोंना जासिगोन आरो दसेबानो थिगनि संनाय बागै संगासिनो आरो जोंना संनाया अमाबो हांदों ओमफ्राय इथिं बयलार लकेल एवगोन आरो दायो जेराव अमा हांगासिनो अमा हांदों अमा जा लोगोफोर नै जोंना रेडि जाजोब्बाय दायो ओरैजाय नै जाहोलांबाय आरो जोंहा ओंखाम होबाय जे दा जोंबो बिसोर जाखांबाथाय जासिगोन आरो जोंबो ज' जाखांनानै थांनायनि लाहार फाहार खालामसिगोनलाय आरो दा नै जागासिनो आरो लोगोफोर जोंबो ओंखाम जाखांबाय जाखांनानै जोंहा नै बासन बरन सुगासिनो सुनानै जोंहा नै गारियाव दिखैलांगासिनो आरो दा मोनाबाय दा थांसिगोन आरो बेनिफ्राय मालफोरखौ बुस्थु जोब्बाय नै मानसिफ्रा थांहांबायानोसै नै गंफा गंनै जोंबो थांनोसै आरो लोगोफोर नै जों दैमानिफ्राय ओंखारबोबाय ओंखारनानै लामायाव फैबाय आरो दा बेवहाय नै बायदिसिना कमला आपेल बायदिसिना लागोन 90 थाखा होयो भुटाननि ना माथो खानसै मोनथियोसो ना मोजां नंगौ नङा